मा दं एसे बुंनो हागोन ना आंनो फैबाय आं दायो बे न' सिङावहा हाबनोसै मा दं गिलु बालु आयौ मा दंलै बिबा खेथि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे भिडिअखौ सिगांग्रो मोननो थाखाय बेल आइकनखौबो क्लिक खालामना लादो मैखुन आबाद मावनोब्ला गिबिसिनथाराव थांनाय बोसोरनि माने 1 बोसोर जानाय पुराना जिगाब नांगौ नङा होमबा बिथांमोना बे जिगाबखौ रेडि खालामनानै दोनखादोंमोन आरो दायो हाग्लिगासिनो बस्तायाव सोगासिनो मा खालामनो सानदों दा बिथांमोना बेखौ लानानै मोनथिला जोंथ' जाम्बा नालाय जों माबा माइ बस्ता गय बस्ता सोनायहाय नुदों आरो न'सालिया बेबायदि जानांगौ जाहैबाय बे न' सिङाव मा दं मा फिथाइ थायना दं नाहैनि बाजैया जोबोद खस्थ' हागासिनो नै दानिया बे न' सिङाव हाबबोदों लासै लासै दायो गाइस आं नोंथांमोननो देखायनो लादों समायना रमायना माबा दिं दिं दां दां आलायनाय मा बुस्थु बे नायदोनि माबायदि दिं दिं दां दां बे बेनो नायल' जाल' आदा लाहानि न'हा मैखुन मेवा होनोमोन ना मैखुन होनोमोनलाय मैखुन फिसिनाय जादों बे 1 लाइन 2 लाइन 3 लाइन 4 लाइन 5 लाइन मोनबा लाइन दङ दायो दानिया आङो फंनैसो बाथ्रा मिन्थिनो लुगैदों बेयावहाय माशरुम होनो दा इंलिसाव दा बेयाव माशरुमखौ नोंस्रा मा जातनि माशरुम लागायदों बेयाव माने इयावहा थायोनो माबा गोल्डन रिं थायोनो माबा व्हाइट रिं थायोनो बेबायदि दंना गैया नोंसानियालाय मा जोलै वेस्टार्न माशरुम बिस्रानिया जोबोद मोजां जागोन बायदि मोनदोंला बेयाव दायो दैबो सारबाय थानांगौ जाहैबाय माबायदि मावो माब्लाबा आं मोजां देखायफैफिनगोन बेयाव गासैबो अलरेडि जाजोबनानै दंखायो सेटआप नोंथांमोना बोरै मोनदों आबादखौ नायनानै ओमफ्राय नैबेथिंनि जोबोद मोजां हाबा बेफोरो ओरैनो थास्लायस्लाय बेफोर हाबाखौ मावनानै गावनि डेभेलपखौ गाव खालामना लानाया साबसिन नङा होमबा ओरैनो निबुनुवा साखरि नागिरथिं नालाय मा थैब्रामबाय थानोब्रा एसे एनै दायो केजि बिनि दामखौ केजि लाङोब्लाथ' 160 फोराव मोनलांनो हागौदां ओमफ्राय केजि लाङोब्लाबो 200 खौनो लायोनो बिस्रा दा ओमफ्राय ओरैनोथ' मार्केट प्राइसआ बेनो एमआरपि हिसाबैथ' माशरुमनि दामा 200आनो अब्लाबो सोरबा बायदिया माब्लाबा जेनेबा केजि सिस्टेम लांग्राफोरनो एसे खमाव मिलायना हरो आरो जायफोरा जानो गोसो नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन लकेशना जाहैबाय बाटासिनि 2 किल'मिटार साहा गालै 2 नं सुदेमपुरि नायनाय फाजोनो साबो मोनलोंसिगोननो लोंनि र' फकटिया सा नङाब्रा अननानै एसे मोजां फुदुंना होदों थेंक इउ लर्ड मस्ति सा दाय मावाखैथ' बिराद मोजां हाबा मावदों दाय मावग्रा मानसिफोरासो बेबायदि साफायनायखौ बाजायो सिखावफ्रा मैदेर हाथाय खावग्राफ्रा मुसा खावग्राफ्रासो बायो बिदिखौ गोबावनिफ्राय जिगाबखौ बेबायदि हुमनानै दोनो बोसोरसे जाबाय बे जिगाबा माब्लाबा आं साबसिन देखायगोन सानाव थांनो नागिरदों नोंथांमोना बेयाव मा दं एसे बुंनो हागोन ना आंनो
So फैबाय आं दायो बे न' सिङावहा हाबनोसै मा दं गिलु बालु आयौ मा दंलै बिबा खेथि लोगोफोर जोबोद समायना So guys बोरै नांदों खोमसिसि बे सिङावहाय So बेयो मैखुन खेथि Western mushroom So जोबोद समायना बेरो बे दासो बेरहांनाय आरो माब्लाबा आं देखायगोन बेबो बेरनाय फानगासिनो So गोबां दङ So गोबां दङ आरो बिट दङ आं बायनानै जागोन आरो बेखौनो माब्लाबा नुना मा जानो बेयाव लाख थाखा हाबनानै दङ So guys बोरै नांदों खेथिखौ आं जोबोद गोजोननाय मोनबाय जोंनि बर' फिसाफ्रा बेबायदि माशरुम खेथि खालामो So गोबां इन्टारेस्टिं मोनदों आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आदामोनखौ साबायखर बावदों बेबायदि मावनायनि थाखाय आरो एरियायाव बेबायदि मावजेनोब्लासो बयबो गोसो गुदुं जानानै खामानिफोरखौ मावलाङो आरो बेकार सेंग्राफोरा बे हाबाखौ मावनोब्ला देग्लायनि जितु माइ हानायनि सम जादोंना बेखौ हाखांब्लाथाय जितु जिगाब बे जिगाबखौ दोनखा नेक्स्ट इयारनि थाखाय So बोसोरसे पुरुना जिगाब नांखागौ So guys thank you so much for नायनायनि थाखाय So नुनानै न' जुप्रि नुनो हागौ नाथाय बे सिङावहाय गोबां भेलुएबल बुस्थु दं So साबायखर बयखौबो नायदो बे जुप्रि सिङाव बेसे टाइटमोन Love you all bye bye नायनायनि थाखाय साबायखर दायो थांनोसैलाय न' फारसे नेक्स्ट टाइमाव आं बारस्रानायखौ देखायगोन